मोनसे गामि जाय गामियाव गंफ्रोमबो नखर नखर गंफा गंफा उरां जाहाज दं। बाथ्राखौ नोंथाङा फोथायनो हाया जानो हागौ, नाथाय बेनो सैथो। बे गामिनि सुबुंफ्रा गाव गावनि उरां जाहाजखौ गारि मटरफोर बायदि गावनि न'नि लांगोनायाव पार्क खालामनानै दोनो। सानफ्रोमबोनि हाबाखौ बे गामिनि सुबुंफ्रा उरांजों दावबायनानैनो मावो। गारि मटर बायदिनो बे गामिनि सुबुंफ्रा उरां जाहाजखौ बाहायो। गामिनि बयबो सुबुंफोरनि थाखाय उरां जाहाज बायनाया गारि मटर बायनाय बायदिनो मोनसे सरासनस्रा बाथ्रा। बे गामिनि गंफ्रोमबो न'खौबो बैबायदि बानायखानाय जायो, जाय न'आव उरां जाहाजखौ गोरलैयैनो दोननो हायो। बे गामियाव गारि मटरजों समान समाननो उरां जाहाज सालायनायखौबो नुनो मोननाय जायो। बे सोमोनांथाव गामिनि मुङानो जाबाय स्प्रुस क्रिक, जाय गामिया फ्लरिडायाव दं। बे गामिखौ रेसिडेन्शियेल एयारपार्क एबा फ्लाइ इन कमिउनिटिबो होननानै बुंनाय जायो। बे गामियाव गासै 5,000 सुबुंफ्रा रायजो जायो आरो गासै 1,300 नखर लोगोसे गं 700 उरां दोनग्रा न' दं। बे गामियाव गारि बानायनो गेरेज बानायनायनि अनगायै उरांनि थाखाय हेंगार न' बानायनाय जायो आरो बेयावनो बेसोर उरांखौ दोननाय जायो। गंफ्रोमबो नखरनि एसे गोजानाव बयहाबो गाव गावनि उरांखौ बिरहोनो थाखाय लामा दं। बे गामियाव थाग्रा बांसिन सुबुंफोरानो प्रफेशनेल उरां सालायग्रा पाइलट। बेनि अनगायैबो बे गामियाव डक्टर आरो उखिल दं। बे सुबुंफोरा बयबो गाव गावनि उरां जाहाज सालायनो मोजां मोनो।